14 मिल बुझि पोनाय नामा 17th years जिस्नि बोसोर बीपीएफ पार्टिया जोंनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोदों 17 बोसोर बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ बा बीटीसी काउन्सिलखौ सालायबोनाय रुलिं खालामबोनाय बीपीएफ पार्टिया थांनाय 2020 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों गासै मोन 17थाल' सीट्स देरहासार खालामनो हादोंमोन 17 बोसोर बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय बीपीएफ पार्टिया मानि थाखाय मा जाहोनाव माबोरै थांनाय 2020 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों गासै मोन 17थाल' सीट्स देरहासार खालामनो हानाय बेराफारसेथिं थांनाय 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों बीपीएफ पार्टिया गाव हारसिंनो गासै मोन 28टा सीट्स देरहासार खालामनानै मोनसे पलिटिकेलि गोहोमखौ खोख्लैहोनो हादोंमोन बा मोनसे पलिटिकेलि रेकर्डखौ दिन्थिफुंनो हादोंमोन आरो बावैसो सान सिगाङाव जालांनाय जा आसाम विधानसभा बिसायख'थि बे आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीपीएफ पार्टिया गाव हारसिङैनो गासै मोन 10टा बियाबाव देरहासार खालामनानै बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे गोख्रों गोहोमखौ खोख्लैहोनो हादों बेराफारसेथिं इउपिपिएल पार्टिनि मोनसेबो बियाबाव देरहासार जानायखौ जों नुनो मोनाखै अर्थात इउपिपिएल पार्टिया जिर' बेराफारसेथिं इउपिपिएल बायदि दिनै मोनसे गोख्रों पलिटिकेल पार्टियाव गोख्रों दैदेनगिरिफोर दङ हा मन्त्रि दङ मिनिस्टार दङ हा एमपिबो दङ दा दिनै एसेबां गोख्रों दैदेनगिरिफोर थासेयावबो इउपिपिएल पार्टिया आसाम विधानसभा बिसायख'थिनि गेजेरजों मानो मोनसेबो देरहासार खालामनो हादिया बेराफारसेथिं मानगोनां दिपेन बर' आदा बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला मानगोनां दिपेन बर' आदा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारखांनायनि उनावहाय गावनि पलिटिकेल केरियारखौ इउपिपिएल पार्टियाव जइन जानानै जागायजेनदोंमोन आरो मानगोनां दिपेन बर' बिथांनि जागायजेननाय पलिटिकेल केरियारा जागायजेननाय समावनो दिनै सौथुनायखौ जों दिनै नुनो मोनदों मानगोनां दिपेन बर' आदा बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन बे समाव बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखिजों आरो गोबां माखासे जेंना जेथोखौ मावफुंनांगौनि थांखिजों दिलीप सयकिया बिथांखौ भट थुनानै देरहासार होहोनो थाखाय दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मानगोनां बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खावलायहैनाय जेरैबायदि खावलायदों बे लेखायैनो दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मानगोनां बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनाबो बे दिलीप सयकिया बिथांखौ देरहासार होहरदोंमोन नाथाय सोंथिया बेसो जाय दिलीप सयकिया बिथांखौ बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखिजों दिनै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन बे दिलीप सयकिया बिथाङा गावनि 5 बोसोर पलिटिकेल पावारखौ लानानै जों बर' हारिनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि बै दफाफोरखौ मोनबेसे मावफुंनानै होनाय बेराफारसेथिं दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ 82% 96% मावफुंबाय होननानै मोनफ्रोमबो बिसायख'थि समाव पलिटिकेल मुलाम्फा लानो थाखाय रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौनो थगाय थसि खालामनाय जों नुनो मोनदों दिनै जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ थगायनानै गावबा गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ लानो नाजादोंमोन बै लिडार्सफ्रा दिनै गावबा गावखौनो थगायनानै लानांबाय 14 मिल बुझि पोनाय नामा নতুনকে লাইসেন্স দেওয়া নহব এতিয়া আগত যি হল এতিয়া এই সমিল নতুন খোলা মানে জঙ্গল কাটা মিলটো কোনটো কিহৰ কাৰণে সমিল কৰে এই জঙ্গল কাটিবৰ কাৰণেহে এইটো কাৰণে এইটো ফৰেষ্টৰ পৰা এইটো এলাউ কৰিব নালাগে এতিয়া আৰু কৰিব নিদিম আমি নতুন সমিল কৰিব নিদিম যে বিপিএফ পার্টিया गासै मोन 28टा सीट्स लानानै थांनाय 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों देरहासार खालामनो हादों दिनै बिपिएफ पार्टिया मोन 28टा सीट्स लानानै देरहासार खालामनायनि आन्दोआव ससियेल मिडियानि मोनसे गोख्रों बिहोमा दं नामा जुदि दंब्ला बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामहरनो दाबाव 2020 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों बीपीएफ पार्टिया गासै मोन 17टा इउपिपिएल पार्टिया गासै मोन 12टा बीजेपी पार्टिया गासै मोन 9टा देरहासार खालामनो हादोंमोन देरहासारनायनि जितु मोनसे रेंक बे रेंकखौ नायोब्ला बीपीएफ पार्टियानो जोंनि बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो मोननांगौमोन नाथाय
खायदा बोराय बाहायनानै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिजेपि जों एलायन्सआव थानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ बहाबा लिलि हटेलाव बहाबा शिलं मेघालयआव देरहालांनाय केन्डिडेट्सफोरखौ दोनखुमा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दालांबाय आरो बै समाव बिपिएफ पार्टिनिफ्राय इउपिपिएल आरो बिपिएफ खौसेथि जानांगौनि गांसे उदां लाइजाम हरनाय इउपिपिएल आरो बिपिएफ खौसेथि जानांगौनि थाखाय बिपिएफ पार्टिनिफ्राय हरनाय गांसे लाइजामखौ बहाबा सिरियै दोनखुमानानै दोननाय माखासे बाथ्राफोरखौ थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो रायजो राजा आफा बिदा फंबायमोना फोरमान मोनदोंमोन ससियेल मिडिया प्लेटफर्माव गसंथानानै बिपिएफ पार्टिनि सापर्टिं रलाव थानानै रायजो राजानि सेराव गोबां माखासे बाथ्राफोरखौ फोस्रावग्रा गोबां खम थाखोनि सुबुंफोर दंमोन बे बिपिएफ पार्टिखौ मेजरलि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजोंनो ससियेल मिडियानि मोनसे दोहौनि गेजेरजोंनो रायजो राजानि गेजेराव मोनसे हाइलाइट खालामनो हादोंमोन मानि थाखाय हाइलाइट जादोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों जेराव जाय माखासे लाखुमानानै दोननाय बै आन्दोनि सिंनि बाथ्राफोरखौ बे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों रायजो राजा आफा बिदा फंबायमोननि सेराव फोरमायहरनो हादोंमोन बे समाव रायजो राजाफ्रा सैथोखौ हमदांनो हादोंमोन थारैनो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव सोरबायदि लिडारनि दैदेननायाव बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दैदेननो जों सुजुग आरो सुबिदा होनांगौ बेबायदि माखासे थासारिखौ ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बिपिएफ पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमनि मोनसे प्लेटफर्मखौ गोख्रों मोनसे हाइलाइटआव लाबोनो हादोंमोन आरो बिपिएफ पार्टिनि खैफोदनि समाव बिपिएफ पार्टिखौ नेवसिनानै बिपिएफ पार्टिखौ जानला मेनला बाथ्रा बुंनानै एंगारनानै थाग्रा बानायगासिनो दं नोंखौ नुबायलै आरो जाय समाव बिपिएफ पार्टिखौ एंगारनानै बिपिएफ पार्टिखौ नेवसिनानै गुबुन मोनसे पार्टियाव गावबा गावनि सुबिदाखौ नागिरनानै थांदोंमोन दिनै बै सुबुंफोरा बिपिएफ पार्टिया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनाय लोगो लोगोनो सैमाफोर बायदि दिनै लाजिया फांजिया सिथा फैनानै आगसि आगदा बिसोरसो आंसो दे आं नङाबानो जाया होननाय बायदि माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि आं जोबोद सिरियासलि बुंगोन जाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों एस ए बिपिएफ सापर्टिं रलाव रायजो राजानि गोसोखौ फोजाखांहोनो हादोंमोन बेबो मोनसे लिगेल मोनसे सैथो जायगायाव थानानै दिनै बे माखासे नोजोरथिखौ जुदि बिपिएफ पार्टिया मोजां नोजोरथि होनानै जुदि हमथानानै लाखिनो हायाब्ला फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमा गोग्लैसोलांनोबो हागौ आं सिदा बाथ्रा बुंखायो आं थोंजों बाथ्रा बुंखायो आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि दिनै बिपिएफ पार्टिनि माखासे वर्कार्सफोर दङ माखासे बिबानगिरिफोर दङ जे नंगौ जों बयबो मिथिगौ जे पलिटिकेल प्लेटफर्माव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया गावबागावनि पलिटिकेल पार्टी हाइलाइटनि थाखाय गावबागाव पलिटिकेल पार्टिखौ पलिटिकेलि स्ट्रं खालामनो थाखाय डिबेट खालामलायबाय थायो नाथाय बे डिबेट खालामलायनायनिबो माखासे पलिटिकेलि बाउन्डारिफोर दङ बै बाउन्डारि लिमिटेसन दानानै दोनखानाय बाउन्डारिनि सिङाव थानानै डिबेट खालामनांगौ माखासे बाथ्राफोरखौ बुंनांगौ नाथाय बिपिएफ पार्टिनिनो माखासे सानैसो दङ जाथावथारै एक्टिं मसन दिन्थिनानै जानला मेनला राव बुंनानै ससियेल मिडियानि गेजेरजों पलिटिकेलि डिबेट खालामनाय पलिटिकेलि माखासे बाथ्रा बुंनाय आं गुबुनखौ बुंनो थाङा आं बिपिएफनिखौसो बुंगोन आं गुबुनखौ बुंनो थाङा दिनै गुबुन पलिटिकेल पार्टिया ससियेल मिडियानि गेजेरजों बायदिसिना जाथावथारै एक्टिं ड्रामा बायदिसिना जाथावथारै रावफोर मेसेजफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोसावनायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि मोनसे गाज्रि थासारियाव थानो गोनां जानानै फैदों बेबायदि माखासे नुथायखौ जेन बिपिएफ पार्टिनि बै गोदान गोदान महर मोखां नुनाय ससियेल मिडियायाव बिसोरखौ जेन बेफोरबायदि दा नुबावथों आरो बेफोरबायदि एक्टिंखौ बै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सेराव दा दिन्थि खारन बेबायदि एक्टिंखौ नायनो थाखाय रायजो राजाफ्रा बे बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामाखै बे बिपिएफ पार्टिखौ थुलुंगा होआखै सिदा बुंखाबाय आं थोंजों बुंखाबाय माबा मोनसे जुदि बिबानाव दंबा बे बिबाननि जिथु सानस्रि सोदोमस्रि नेमखान्थि बे नेमखान्थि बायदियै बे बिबान बायदियै जाय खामानिखौ मावनांगौ बे खामानिखौ मावलां जानला मेनला अभारद्राय अभार स्मार्ट माखासे माबाफोरखौ नुथायफोरखौ रायजो राजानि सिगाङाव जेन दा दिन्थि